साला आइरन मेननि सिगाङाव जा दुगा दुगा लेक्सार होना लाबाय आङो। जिबखौनो सानै साथाम दं होननानै, नङाबा सासेबो गैजा रोङा नै बे फान्थाया। साला नंगौ सानथारदोंमोन खोमा साला बेखौनो। बियो जामा मानसिखौ थगायनोलाय माथो बोलो नांगौब्रा। जेखियानो जादोला, दिनैनि बेहाय जा सिख्ला नुनाय जायो बेखौनो प्रपस खालामनायनांसिगोन आङो, लाजिया फांजियानि गेजेरजोंबाबो। दानि दिनाव जायहानो लाजियो बेहायनो खाबु गोमा जायोलै। दानि दिनाव लाजिनानै लाब गैया। गोदोनि दिन माने बेलेग खोथा, दानि दिना आलादा। जेखियानो जादोला, नेयै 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 नेबाय थाथारनोसै आं। जा फैयो बेखौनो प्रपस खालामगोन आं दिनै, गिनाय लाजिनाय गैयाबासिनो। आयौ, मा एसे समायना बर' सिख्ला दिनै लोगो मोना नङा मोनफ्रां माथारबाय आङो। बेखौनो जेरैखि जाया लफायनांसिगोन आङो, मोजां गाज्रि बुंनानैबाबो। मा फाग्लाथां जग्लाथां हारसिं रोनावला बायखुमाबाय थादोंब्ला बेलाय मानसियालाय, गिलाङोहां अरजाबायनो फाग्लासो मारबाथाय। अ हैद, जेबो नङा नानि। अ जारौ, आं माबा माबिसो सानफ्लांदोंमोन, एख' साननाङा बेफोरखौ। आं फाग्लाबो नङा, जग्लाबो नङा, आङाबो नङा, आं मोजां मानसिसो। जेबो गिनांगौआनो गैया, आं सुपार हिर' बावसो। आय आय आयु, थगायथारदोंहाय नोंबा आंखौ गिलु बालु सुपार हिर' होननानै। आं हले फोथायथाराहाय बेफोरबायदि रावफोरखौ। अनेक सेंग्राफ्रानो अनेक बुङो सिख्लाफोरखौ फथायनो लुबैनानैनो, आंबा हले बेफोरबायदियाव गोजावा। ओइ जारौ, आं नोंखौ दैयाव गोजावनो होआखै, फेम्फोनायाव गोजावनो होआखै। आं आंनि बाथ्राखौसो बुंदों। नों मा गोजावलाबायनायनि बाथ्रा बुंदों हो? नों आसलथे आं नोंखौ सानबाय नों जाम्बिसो खोमालै, एसे जाम्बि दाव खोमा, रुवाथि थाग्राबावसो खोमा। आंथ' नोंखौ रुवाथि साइस नुथाराखैमोन, हले नोंनि बाथ्रा रायलायनायावसो मिथिबाय आं रुवाथि साइस होननानै। खुगाखौ दं होना जाब्बा जुब्बा सालाय फिदिंनो नाङा, मिथिबाय? आंखौ रुवाथि होननानै नों मा फोरमान होनो हानो? आं सोरनाव रुवाथि थायो नों मिथिगौ नामा? जाब्बा जुब्बा दा बुं। नोंनि बाथ्रायानो सैथो नङाबा, नोंनि बाथ्रायानो फोरमान गोनां नङाबा, आं नोंखौ माबोरै फोथायनांगौ जाखो? गुबुनखौ बुंनायनि सिगां नों गावनो बुजिग्रोना लानो नांगौ। मोजां मानसिया माब्लाबाबो गावखौ दुगानानै लाया, गोग्गानानै लाया। नों बे नोंनाव बेनि जेबो गियान गैया नामा हा? होद, एमए पास मानसिफोरखौसो एदावफ्लांबाय नामाब्रा आंलाय? माथो गोगोम जावख्लाबाय माथो आंलाय खदाल बोरायजोंलाय, फार्स्ट नाम्बार खदालजोंलाय। ए, आं एसे दोरोदनांसिगोन खोमालै, आंनि साननाय हनायफ्रा जेबो जानाय नंला खोमा। हेद, सेसलै हले। मोनथिखागौ, आं मोनथिखागौ नोंसोर बायदिनि स्वभाबफ्रा माबायदि। नोंसोरथ' जेराव सिख्लाफोर नुयो बेहायनो दोंनो थाङो। जेराव हाथाय बाजारावबो बेरायनो हाया हाया, फुजा देवलफ्रावबो बेरायनो हाया हाया। नोंसोरनि गियानानो अफाद्राय गाज्रि जालांनो हमबाय। नोंसोर मा खालामनो सानदों, नोंसोर मा मावनो सानदों, बेफोरखौथ' नोंसोर गोसोआव होआ। आं मानसिनि महर मोखांखौ नुबानो सिनायो नों मा खालामो, नों मा मावो। नोंथ' नुनाय साइसआव जोबोद निसा लायो, सादा बिरि जौ सिगारेट थोआ थोआ जाथारो खोमा नोङो। नुनाय साइसआव सिनायो आं। गुस्थि गोसोम गोसोम, मेगन गोजा गोजा, हामलंलं, एकदमबारे निसा लाग्राथार मानसियानो। बिमा बिफानि खस्थ' खालामनानै फैसा आरजिनायफोरखौ नों बिख' बिख' लांनानै दैयाव गारहैयो खोमा। दुगा दुगा लोगोफोरनि सिगाङाव लेक्सार होयै होयैनो गावनि थाखानाय फैसाफोरखौनो उराय होजोबो खोमा। बेफोरबायदिबा मा मोजां न'खर दानो हानो नों देनां? नों इयुननि बाथ्रा सानाखै, नों दानि बाथ्रायाव सानबाय दङ। नों मोजां मानसि जालांबा जालां, जालाङाबा नोंनि फिउचारा सेस। बेखौ आं बुंखाबाय हले। आसलथे बै फैसाया बोरै उरायो आंनि लंपेन्ट सिफियाव थानाय फैसाया? आं हमनानैनो मोनासै नोंनि बाथ्राखौ। बिराद मा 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 बाथ्रा बुंलांखो आं मिथिनानै मोनासै। आं लंपेन्ट सिफियावसो लायो, बोरै उरायनांगौ जाखो? बारा बारा मा बारानो देद। नोंसोर गासैबो समावनो फाल्थु। माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंबाथाय खालि फाल्थु खालामो, फाल्थु खालामो, फाल्थु खालामो। नोंसिनि थाखाय मोजां बोसोन होनायानो दैयाव ओरैनो गोजावलाङो। बेफोरबायदि नोंसोरखौ बुजायस्लायस्लाय गुबुन सोरखौबा बुजायनांगौआव आंहा बांसिन लाब दङ। नोंनि सिगाङाव बुंस्लायस्लाय गुबुननि सिगाङाव बुंबा आंहा बांसिन साबसिन जागोन। बेनिखायनो आं नोंनि सिगाङाव जेबो बाथ्रा दान्थेलायनो गोसो गैला। बेनिफ्राय थांनोसै आं। जोनोमाव खनसेल' मानसि जोनोम मोनदों। बयबो बुङो जिउआव खनसे मानसि जोनोम मोननायखौनो इन्जय खालामनांगौनो होनना होननाय। जायै लोङै रंजायै बाजायै आंबो जोबोद इन्जय खालामो। बेफोरबायदिखौ नोंसोर बायदि मेगन गोसा मानसिफ्रानो सुखुवा। बेनि थाखायनो आं दिनै बिदि बुंजानांबाय। थोद, बिदिबा बोरै जानांगौ जाखो? मानसिनि जिउआ गुसुं होननानै नों बेबायदि होननानै मिथिनो रोंदोंबा नों जेब्लायबो मोजां खामानि मावनो, गावनि जिउखौ दैदेनलांनोसो नाजानो नांगौ। बेबायदि लोंला जाला गाज्रि खामानि मावनानै जिउआव रंजानायखौ लाबोनो नाङा। सोरनिबा रंजानाया सोरनिबा थाखाय जिउआव जोबोद खैफोद लाबोयो आरो नोंनि रंजानायाबो सोरनिबा थाखाय जोबोद जिउआव खैफोद लाबोनो हागौ। बेखौ नों बुजिबा बुजिबाय, बुजियाबा बेहाय आंहा बुजिनांगौ जेबो गोनांथियानो गैया। बेखौ गावबागाव साननो हानाय खर' दंखायो। नों साननो हानायबा हायो, हायाबा हाया, गैला। हाग्रानि दाउ मैना बाथ' बेफोरनि सिगाङाव मोजां मोजां बाथ्रा बुंबाथाय बिसोरसो मोजां सोलोंबावो, मोजां गियान लाबावो। आरो नोंसोर बायदिनि सिगाङावथ' जेबो मोजां बाथ्राखौनो बुंजाया। नोंसोर जाबाय अख्रा, अहंखार, बेफोरजों जुजिग्रा मानसि। जायखौ मावनाङा होननानै बुङो बेखौ मावग्रा, जायखौ खालामनाङा होननानै बुङो बेखौ खालामग्रा। नोंसोर बायदिया जाबाय आलुबारिनि बुन्था। नोंसोर बायदिनि सिगाङाव माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंबाथाय जेबो खामानियावनो उदायखाया आरो लाखायाबो, ओरैनो बेखारसो जायो। बेखायनो आं नोंसोरजों बाथ्रा दान्थेलायनोनो गोसोआनो जाया, मानोना नोंसोरो अख्रा, अहंखार। नोंसोरनि थाखायनो हारि आरो समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन लामाजों थांगासिनो दं। नोंसोर सानफेरदोंना माब्लाबा? जाबाय, जाबाय, दिनै जाबाय। सोरखौबा नेदों, सोरखौबासो लोगो मोनदों। हाबाब, दिनैबा हले गोगोम जावबाय। बिखा बिख्लो, गोसो मोदोम सोलेर मोदैल' गनो बाखि। गोगोम जावबाय हले। दिनैनिफ्राय सिख्ला एदावनाय, सोरखौबा जंखायनाय बेखौ गारनोसै खोमालां। मोजां गियान होजाबाय माथो आंलाय जारौ रौ मानसिजोंलाय। जायखौ सानदोंमोन बेलेग, दा जाहैबाय बेलेग। ए।